थांनो ओंखारबाय लोगोफोर न'नि दालाङाव नेथ'नानै दङ टेम्पुखौ। खारनोसै क'क्राझाराव लाखिगोन ना लाखियाथाय सेंग्राफ्रा क'क्राझारनि खुलुमबाय लोगोफोर आंनि मनालिसा बिउटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरग्रोनाय थाबाय। थांनाय 1 डिसेम्बराव जोङो क'क्राझाराव थांदोंमोन। आङो मोजांनो मिथिया आरोना क'क्राझार ना चिरां गोलैयो। मानसिफ्रा सोरबा होनो चिरांबो गोलैयो ओमफ्राय सोरबा माने बांसिन भिडिअ'आव क'क्राझारबो होनाय नुदों नालाय आङो बेनिखायनो आं बारा मोजां मिथियाखै नालाय डाइरेक्ट क'क्राझारखौनो होनबाय आङो। आयं मोनहानाव हाबग्रोनानै जोङो दसे लांहिनाव फैबाय नांगौ बुस्थुखौ लानानै आरो जोङो आयं मोनहानाव थांफिनदोंमोन आरो। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। क'क्राझार थांनो नागिरदों जों दिनै दै लानो। हा ब्लग लादों आं। हाय होनब्रा खनसे क'क्राझारनि सिख्लाफोरखौ। आंखौबो लांफैयासै क'क्राझाराव। आंबो क'क्राझारनि सिख्ला नायनो गोसोमोन। दिनैसो मिथिदों होनदों। चिरां नङा क'क्राझारावसो। ए नों थांदोंमोन आवगाय? दे होमबा थांदो उनाव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय। डेन्जार सिखारि नै मालाय दिनै अपेनिं। ओइ गियोबोलाय। हाय लोगोफोर ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय दा जाखांबा दा 7टा जाबाय। ओंखारलांनोसै 8टायाव गारिया सफैगोन होनदों लांहिनाव। ओमफ्राय जों दा लांहिनावनो दंफैखायो नालाय दसे थाना थांसिगोन आरोना। गथ'आ एबारबा हले फैथारबाय जों। आइदै क'क्राझाराव थांग्राफोरखौ लादोंहां एसे। ओइथिं दंबावो सासे आरो दंबावोसो माखासे। दिनै आंनाव नुजायाबाबो गाबोन समफोर नुजाखागोन नोंसोरो। माथो गुवाहाटिनि दं। ओमफ्राय नै जोङो बे गारि लाखिबाय थानाय समाव बाहेरायाव थांदोंमोन आरोना। बिजनि मोनदोंमोन होनदों मानसिफ्रा मिथियाबो नालाय जोंबो। साइन बर्डआवबो माने लिरनानै दोननाय नुवाखिसै। उन्दुना थानानै बिजनि मोननायावसो सिरि मोनदों आंबो। उन्दुलाय मालाय जाबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय एफा मेरला मानसि नालाय बाहेरायाव थांलाय मालायनि बिदिनो बेयावनो एसे लेट जाबोबाय जोङो। बे गामि हाबखांनायना सिङाव। मोनफैखाबाय नामा? मोनफैबायना? अ थाबायना थांबावनांगौ। नै बेयावनो दुगैखांबाय जोङो। जों सफैदों मन्दिराव सफैदों दा दुगैनानै दासो मन्दिराव हाबहैनो नागिरदों। मानसियानो बेसेबांबा हाजार। फाइनेलि सफैबाय क'क्राझार दै होग्रा जायगाखौ अन्थाइनि। बेलाय जे मानसि मेरलाखा। ओमफ्राय नै लोगोफोर नायदो माबायदि मानसि जायो। माने बिराद जों थांखालिनो गारि गंथामखामोन कार्बि आंलंनि। ओमफ्राय बेलेग बेलेग जायगानिबो दङ आरो रङिया आरो उदालगुरिनि फैदों होननाय खोनादों आङो। अब्लाबो माने जोंनि कार्बि आंलंना बांसिन बुरजामोन आरोना मानसिफ्रा। जोङो गंथाम गारि थांखादों आल्ट्रा ट्रेभेलार ओमफ्राय मोनसेया मामोनथाय आं गोसोआव गैला। जोंनानो 45 जन मोनसे गारियावनो। आङो मोनसे खोथा खोन्थाना होखानि लोगोफोर जायफ्रा माने थांगोन साननानै दङ मिन्थियाखै मोजांनो मा मा नांगौ बा माबायदि थांनानै टिकेट लानाय मानाय बेफोरबायदिखौ एसे खोन्थाना होलांनो सानखाबाय आङो। ओरैनोथ' जोङो न'निफ्राय धुप थाव सलाय आलारि बाथि जराथाम ओमफ्राय आलारि बाथियाव सावग्रा खुन्दुं ओमफ्राय गय जराथाम फाथै जराथाम आरो फैसा थाइनैखौ गरथाम लादों। बेयाव नांखागौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय लाइजौ लाइ मोनसे लायोबा लानो हायो बयबो लाबोखायो नालाय। लाइजौ लाइखौ जराथाम लायाबाबो जायो मोनसे लाबानो जागोन।
ओमफ्राय बथलखौ दै बथल 10 ताकानि मोनथाम बायनानै दैखौ गारनानै लाबानो जाबाय खालाय खालामनो नाङा जोंबो बिदिनो लांदों ओमफ्राय दैखौ बेयावनो सोनानै हरो आरो टिकेटखौ लाखांनानै बेयावनो माने 1 2 3 लिरना ला आरोना बेखौ दाबाव लोगोफोर 1 2 3 लिरना लायो बथल गंथामाव लिरनायाबो माने बिसोरनो लिरखायो आरोना आङो दैखौ लाखांनानै फैबायमोन आरोना लोगोफोर हारसिंनो दैखौ लाबाय नै आंना खांख्रायाबो बेयावसो आरोना मोदै बावनायाव माने खुलिनो होदों आरोना ओमफ्राय आङो मोनसे इम्परटेन्ट खोथा खोन्थाना होखानोसै आरोना लोगोफोर माने बेखौ मानसिफ्रा बांसिनानो मिथिया आरो बावोबो नालाय बिनि थाखायनो आं खोन्थानोसै माने बेयावनो सिथ्लायावनो धुप धुना आरिफोरखौ दोनखालांनायनि उनावहाय लास्ट माने बिबार जरा गय जरा फाथै जरा होनानै खुलुमखांनायनि उनावहाय बाबानो मा बेमार जादों बेखौ खिन्थानानै माने बाबानो एसे दान होनांगौ आरोना जाहे एसे हायो अननानै बेखौबो माने खायसेया होनो मिथिया नालाय बेनिखायनो आं खिन्थाना होखानाय जाबाय आरोना लोगोफोर नोंसोरबो दाबाव ओमफ्राय जोङो न'आव फैबाय थानाय समाव ओंखाम उखैनानै एसे गारिखौ लाखिथ'नानै ओंखाम जाबाय आरो फिल्मबो नायबोबाय एसे इन्जय खालामबोबाय गारियावनो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच बाय बाय